आं मिडियायाव माब्लाबो फैफेराखै, आं फैनोबो गोसो गैयामोन। नाथाय दिनै पानिसिलि PCTC गठन खालामनायनि बेले बेजेखौ नुनानै आं मिडियायाव फैदों। बेयाव माबा माबि बुंनायाव गेना गोरोन्थि जायोब्ला क्षमा मोनगोन बा निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामो। जोंनि पानिसिलि PCTC दाफुंनायाव गोबां बेले बेजेखौ जों नुनो मोनदों। पानिसिलि PCTC दाफुंनायाव जोंहा पानिसिलि प्राइमारिनि पेरेन्ट बडि, इयुथ, वुमेन आरो BSU नि हेफाजाब मोननाय हरेश्वर बर' बिथांखौ जों दिनै फुंनि 7 रिंगासिम बिनियानो फैगोन बा हरेश्वर बर'नियानो फैगोन होननानै जों खोथा मोनबाय थादोंमोन। नाथाय हरखाबै बोरै जोंनि पानिसिलि PCTCआ आइजो गथा जानानै फैखो, जों बेखौ खोनानानै जों सोमोनांदों आरो दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला हरेश्वर बर' बिथाङा थांनाय नेर्सोन बर'नि MCLA जिथुनिखि इलेक्सन, बेनिफ्राय नांथाबबोगासिनो दङ। BTC इलेक्सन नेर्सोननि मोनसे थांबाय, बिनि उनाव MP फैबाय, MPनि उनाव MLA फैबाय, MLAनि उनाव नै आरो थांनाय मनसुमा सारनिबो इलेक्सन मोनसे थांबाय, दा आरो MLA फैगासिनो दङ। दा बेफोरबायदि आरो करुणा सार बिथांनिबो MLA मोनसे इलेक्सन थांबाय। बेयावबो हरेश्वर बर' बिथाङा जोंनि BPF सरकारा गैयाब्लाबो बिथाङा गावनि गोसो गोरबोजों लोगोसे माखासे रांखान्थि अनसुंथाइ होनाय हिसाबै आरो जोंनि पानिसिलि प्राइमारिखौ गोख्रों खालामनाय सुबुं हिसाबै एबा सेक्रेटारि हिसाबै बिथांखौनो जोंनि मोनफ्रोमबो उइंसआ बिथांखौनो मासिगिरिखौ मोनगोन होननानै आसा खालामनानै दङमोन। नाथाय फैयै दिनै बिनि उल्था आइजोनिसो मुं मोनबाय। बिनि थाखाय जों बेयाव मोनफ्रोम उइंसनि जों बेवहाय थुबुर जादों आरो बयबो दङ। नंगौना रायजोफोर? नंगौ। आरो बे लेखा जों दिनैनि प्रेस मिटखौ लानाय जादों, जाहाथे बे प्रेस मिटआ बा आरो नैबे बुंनाया जोंनि पार्टि बिरुथियाव जों माब्लाबा बुङा। जों BPFखौ जों मोजां मोनो आरो BPFखौ मोजां मोननायनि थाखायनो जों पार्टिखौ माब्लाबो नागाराखै आरो जेसेबां हागौ एसेबांनो जों मोजां गोख्रों खालामनायाव हरेश्वर बर' बिथाङासो गोख्रों खालामनो हागोन, बेखौ मिजिं थिनानै जों बिथांनो मासिगिरिखौ जों होनो सानदोंमोन। नाथाय सोरनि आखाइजों बेखौ सोलायनानै सोर बिथांजोखौ मासिगिरियाव फज'खो जों बेखौ मिन्थिनो गोसो जायो। खोनानो आरो मिथियो जों गासै प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोनाबो बयबो मिन्थियो जे बिथाङा प्राइमारिनि बबेबा मोनसे बिबानाव एबा सोद्रोमायाव बा मेम्बाराव दङ। बेफोरबायदि बेहा जेबो गैया। आरो थांनाय जिथुनिखि मनसुमा सारनि इलेक्सन बिसायख'थियावबो बिथाङा बे जोंनि स्टारिं कमिटियाव नि जिथुनिखि अफिस नि मुंसाइ होनाय रेजिस्टार कपियावबो बिनि मोनसेबो मुं गैया बा आरो सुहि गैया। बे हिसाबै बेयो आरो मेम्बार ड्राइभखौ बबेनिफ्राय ना ब्लकआव बे माबाफोर बिबान दङबा आं बेखौ मिन्थिया। थेवब्लाबो आं नैबेखौ आं रोखायै मिन्थिगौ जे जोंनि पानिसिलि प्राइमारियाव बिथाङा जोंनि
सोद्रोमाबो नङा, बिबानगिरिबो नङा, जेबो बिबानाव गैया, आं बेखौ रोखा मिन्थिगौ। आरो बिथांनि बिगोमा एबा फिसाय बिथाङाबो थांनाय बेसे मायथाइमोनलै बियो, 6 मायथाइनिफ्रायनो बिथाङा जिआरएस मावनानै दङ। बिथांनि फिसाय माने दायो खोनानो मोननाय बायदिबा कबितानि मुङाव चेयारमेन एबा मासिगिरिया फैदों। आरो बिथांनि फिसाय बिरेन बर'आ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो जिआरएस खालामबाय थादों। खालामै खालामै 2020 मायथाइ फैबाय। 2020 मायथाइयावबो बियो थिग बेबायदिनो बियो आं जिखि जाया बिसायख'थिनि खामानि मावनो माब्लाबा फन खालामोबाबो बे आं मोना, आं बे मिटिङाव थानो हाया, आं साखुरियाल, बेफोरबायदि बुंग्रा मानसि। बेबायदिनि बिसिया बोरै दिनै मासिगिरि एबा चेयारमेन बिबानाव फैनो हाखो, आं बेखौ सोमोनाङो।